खुलुमबाय, आंनि मुङा सुबुं बर'। आं हाथरखि फरायसालिनिफ्राय 2019 मायथाइनि मेट्रिक आनजादखौ होदोंमोन। आं दिनै बे मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ खोनासंनो थाखाय आङो फरायसालियाव आंनि लोगोफोरजों लोगोसे फैदोंमोन। आं दा मिथिनो मोन्दों दि आङो मेट्रिक आनजादनि फिथाइया 92.88 जौखोन्दो मोन्दों। आं दा बे रिजाल्टखौ खोनासंनानै जोबोर गोजोननाय मोन्दों, मानो होनबा आङो जोंनि फरायसालिनि गेजेराव बांसिन साबसिन रिजाल्टखौ मोननो हादों। आंनि बे मोजां जौखोन्दो मोननायाव जोंनि फोरोंगिरिफोरा जोबोर बिहोमा होदों। बिसोरो आंखौ गेजेर गेजेर न'आव थांनानै खबर लायबाय थायोमोन आरो आंखौ सोंहैबाय थायोमोन हादोंना हायाखै, आरो हायाब्ला बिसोर आंखौ मदद होयोमोन। आरो आंनि आइ आफामोनाबो हायाब्लाथाय आंखौ मदद होयोमोन, फोरोंगिरिफोरनो खिन्थानानै आंखौ हेफाजाब होयोमोन। बेबायदिनो आं दिनै फरायनायाव सार मेडाममोन आरो आइ आफामोना आंखौ जोबोद मदद होदोंमोन। बेखिनियावनो आंनि सुंद'थिखौ फोजोबबाय। आदसा, नोंनि जिउनि थांखिया मा? नों मा जानो सानदों? आं दा नों मा फरायगोन? मेट्रिक आनजादनि रिजाल्ट हिसाबै आं दा साइन्सआव लानो सानदों। आं दा आंनि जिउआव सासे डाक्टर जानो लुबैयो। जाबाय दे। खुलुमबाय, आंनि मुङा रन्जन बसुमतारी। आं हाथरखि फरायसालिनिफ्राय मेट्रिक होदों, मेट्रिक आनजाद होदों। दा आं मेट्रिक आनजादाव 86.66% लानानै उथ्रिसारनो हादों। दा बे मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायाव आंनि फोरोंगिरिफोराबो जोबोद मदद होदों, आरो आंनि आइ आफायाबो